खुलुमबाय। एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा एबसुनि बिबानखौ नागारबाय आरो फैगौ 14 मार्च खालारखालि दिपेन बर' बिथाङा UPPL पार्टियाव जइन जासिगोन होननानै जोङो खौरां मोनदों। बिटिसिआव जेब्लानो इलेक्सन सफैयो, जोबोद गरम जायो। दाबो UPPL party आरो BPF पार्टिनि गेजेराव सोर देरहागोन, सोर जेनगोन, गोबां सावरायनायखौ जोङो दा नुनो मोनगासिनो दङ। बिटिसिआव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनाया जोबोद इम्परटेन्ट होननानै जोङो मिथिनो मोन्दों, मानोना 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामोब्लासो बिटिसिआव गोबां मुलाम्फा जागोन। बेखौ लानानै मोनसे खौरां फैदोंदि बे एमेन्डमेन्टखौ जुन दाननिफ्राय स्टार्ट खालामगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेखौ पास खालामोब्ला रिजनेल काउन्सिला मिनि स्टेट बादि जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा बिटिसिआ रांखौ मोननो थाखाय आसाम सरकारनिफ्राय नेबाय थानो गोनां जायो। जुदि 125 एमेन्डमेन्ट बिला इमप्लिमेन्ट जागोन, अब्ला राङा डाइरेक्टलि सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैगोन आरो लोगोसे बिटिसिनि लामा बानायनो, स्कुल, ब्रिजफोरखौ बानायनो थाखाय गोबां रां फैगोन आरो बे राङा डाइरेक्टलि सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैगोन। बिटिसिआ आसाम सरकारनिफ्राय नेबाय थानो गोनां जानाय नङा होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनाय लोगो लोगोनो गोदान भिलेज काउन्सिल आरो गोदान मिउनिसिपाल काउन्सिल क्रियेट खालामनो हागोन आरो बिटिसिनि सिटआ 40थानिफ्राय 60था सिट जागोन। आरो बे बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनाय लोगो लोगोनो बिटिसिआव आइजोफोरनि थाखाय MCLA पस्टआ रिजार्भ जानानै थागोन। बिटिसिआव खायफा लिडारफोरा इलेक्सन देरहानायनि उनाव बांद्राय पावार मोननो थाखाय गुबुन पार्टिफोराव जइन जाहैयो। बे बिला इमप्लिमेन्ट जायोब्ला गुबुन पार्टियाव जइन जानाय लोगो लोगोनो सिटखौ दाननानै होनाय जागोन। नाथाय बे बिलखौ रायजो सभायाव पेन्डिं जानानै दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। रायजो सभायाव पास जानायनि उनावसो लक सभायाव बे बिला फैगोन आरो लक सभायाव पास जानायनि उनावसो प्रेसिडेन्टआ साइन खालामगोन। प्रेसिडेन्टआ साइन खालामोब्लासो बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन आरो जोंनि बे बिटिसिआव बे बिला बाहायजागोन। प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि MP जाबाय। दा बिथाङा रायजो सभायाव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै दाबि खालामनो सुबिदा मोनदों। द' कमिउनिटिसफोरनि मादावनो कच राजबंशिफोराबो ST नागिरदों। बिथांमोना बेखौ लानानै बुंदोंदि थांनाय समाव कंग्रेस सरकाराबो बिथांमोनखौ थगायबाय आरो दा BJP पार्टियाबो थगायगासिनो दङ। द' कमिउनिटिसफोरनो ST होनाय जागोन आरो ST होनायनि खामानिया 90% जाबाय होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथांमोनखौ थगायबोबाय थादों होननानै बिथांमोना बुंनानै लादों। बेनिखायनो कच राजबंशिफोरा गावसोरनि गासै कच राजबंशिफोरखौ वार्निं होदों दि बिजेपिनि जायखिजाया मिटिंफोराव कच राजबंशिफोरा थांनो मोननाय नङा एबा बाहागो लानो मोननाय नङा होननानै बिथांमोना वार्निं होदों आरो सोरबाफोर थाङोब्ला एक्सन लानाय जागोन होननानैबो बिथांमोना मैया वार्निं होदों। आरो जुदि इलेक्सननि सिगां बिथांमोननो ST होआब्ला, अब्ला कच राजबंशिफोरा बिजेपि हाटाव, कच राजबंशि बासाव होननानै बिथांमोना केम्पेइन खालामगोन आरो बिथांमोना हिन्दुबाबो बिजेपिनो भट होआ होननानै बिथांमोना मैया बुंदों। आसामाव भेन्सार फोरोंगिरिफोरा बिथांमोननि पस्टखौ प्रभिन्सियलाइज खालामनो नांगौ होननानै दाबि खालामदों आरो बिथांमोननि समायसाखौ 13 मार्चनि गेजेराव समाधान खालामनो नांगौ होननानै दाबिदों। नङाब्ला 13 मार्चनि उनाव साननैनि हाबाफारि लानानै आन्दलन खालामगोन। मैया उदालगुरि जिल्लानि रौतानिफ्राय बिपुल बर' मुंनि सुबुंखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय, मानोना बिथांनिफ्राय 203 केजि गान्जा मोननो हादों। आसामनि मानसिया अरुणाचल प्रदेशआव खामानि मावनो थांनानै बुजादों, मानोना बिथाङा कम्पानिनि मेनेजिं डाइरेक्टरनाव 10,000 रां एडभान्स बिदोंमोन, मानोना बिथांनि बिमाया लोमजादों। नाथाय होआबासिनो साब्रै मानसिफोरा बिथांखौ लोगो नांनानै बुदों। रां बिनायनि थाखायनो बिथांखौ बुदों, जायनि जाहोनाव खर'आव बिथाङा जखम जादों आरो खोमायावबो जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बिथाङा बुजानायखाय आसामनि गुबुन सासे मानसिया मानो बुदों होननानै सोंहैदोंमोन आरो बेबायदि सोंहैग्रा सुबुंखौबो बुदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। उनाव आसामनि लेबारफोरा गावसोरनि मोननांगौ रांखौ दाबि खालामदों आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय मदद नागिरदों। आसामनि आरो लोगोसे बिटिसिनि मानसिफ्रा गुबुन जायगाफोराव खामानि मावहैना बुजानोसो गोनां जानायखौ जोङो नुनो मोन्दों। मेघालय स्टेटनि चिफ मिनिस्टार कनरेड सांमा बिथांनि न'खौ सावना होनो नागिरदों आरो बिथांनि फेमिलिखौ खायफा ग्रुपआ एटेक खालामनो नागिरदों। बेखौ मिथिनानै। लानानै कनराड सांमा बिथांखौ पुलिस सेकुरिटिफ्रा सेफटि जायगायाव दोनहैनो नागिरदोंमोन, नाथाय मेघालयनि चिफ मिनिस्टार कनराड सांमा बिथाङा थाङा होननानै बुंदों आरो बिथाङा गिया होननानैबो बुंनानै लादों, मानोना बिथांनि जिउखौ इसोरनि आखायावसो दङ होननानै बिथाङा बुंनानै लादों। आरो लोगोसे बिथाङा दावराव खालामग्राफोरखौ खावलायदों दि दावराव खालामनानै स्टेटनि समयसाफोरा समाधान जाया, नाथाय सावरायनायनि गेजेरजोंसो समाधान जायो होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो सावरायनो थाखाय बिथाङा खावलायदों। कंग्रेस पार्टिनि लिडार पावान खेरा बिथाङा बुंदोंदि आसामनि आइजोफोरनो 9000 रां होब्लाबो बिजेपिनो भट होनाय नङा होननानै बिथाङा बुंदों। बिजेपि पार्टिया इलेक्सन सफैनायखायसो दासो आइजोफोरनो रां रानदों, फ्लाइअभारफोरखौ बानायदों आरो साहा बागाननि मानसिफोरनि बेथनखौ लानानै सावरायदों, नाथाय इलेक्सन जायैनि सिगां जातिजों जाति गावस्रा होदों होननानै कंग्रेसनि लिडारा बिजेपि पार्टिनि लिडारफोरखौ बुंदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंदि आसामाव एलपिजि गेस सिलिन्डारनि आंखाल जायाखै। बिथाङा बुंदों, गेसखौ लानानै बिथाङा गुबुन गुबुन हादोरफोरजों सावरायगासिनो दङ। आसामाव एलपिजि गेसखौ लानानै जिंगा सिनो नाङा होननानै बिथाङा आसामनि रायजो राजाफोरखौ खावलायदों। मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि 12,976 जन युथफोरनो सिएम AAA 1.0नि गेजेरजों 2 लाख रांखौ राननानै होबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। गाबोन इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा क'क्राझाराव फैगोन आरो गोबां प्रजेक्टफोरखौ फोसावगोन। आरो गाबोन मदि बिथाङा 3,50,000 साहा बागानाव खामानि मावग्राफोरनो हानि पाट्टा राननानै होफैगोन। आरो लोगोसे गाबोन मदि फैयोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा मदिनिफ्राय बिटिसिनि रायजोनि थाखाय गिदिर बान्था बिगोन, माने पेकेज बिगोन होननानै बिथाङा बुंदों। इउपिपिएलनि लिडारफोरा इलेक्सन सफैनाय लोगो लोगोनो बिपिएफ पार्टिनिफ्राय टिकेट मोननो खायसो बिपिएफ पार्टियाव जयेन जाहैदों नामा, बेखौ इलेक्सननि टिकेट फोसावनायनि उनावसो मिथिनो मोनसिगोन। आरो लोगोसे बिपिएफ पार्टिया वार्निं होखादों दि गोदानहै बिपिएफ पार्टियाव जयेन जाफैनायफोरा बिबान मोना होननानै बिपिएफ पार्टिया वार्निं होदों। इरान, इजराइल आरो आमेरिकानि दावहाया बारानिफ्राय बारा जाबोदों। इजराइल हादोरा इरान हादोराव एटेक खालामहरगासिनो दङ आरो लोगोसे इरान हादोराबो दुबाइ एबा अमान हादोरफोराव एटेक खालामहरगासिनो दङ, थावफोरखौ एटेक खालामहरदों। इराननि सुप्रिम लिडार आयतल्ला आली खामिनाइ बिथांखौ बुथारनो हानायनि उनाव बिथांनि फिसाला मस्ताबा खामिनाइ बिथांखौ इराननि सुप्रिम लिडार बानायनाय जाबाय। बिथांखौबो जखम जादों होननानै खौरां मोनदों। इजराइल आरो आमेरिकाया मिसाइल गावहरनायाव बिथांखौ जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बिथांखौ दा ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। बिथांखौ सेफटि जायगायाव दोननाय जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। इजराइल हादोरा इरानाव जायनो गोदान सुप्रिम लिडार जायो, बिथांखौबो बुथारनाय जागोन होननानै वार्निं हरदों। बे हिसाबै दा गोदानहै जानाय सुप्रिम लिडार बिथांखौबो इजराइल हादोरा बुथारनो थाखाय टारगेट लागासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। दिनै आरो गाबोन आसामनि खायफा जायगाफोराव अखा फैनायनि चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाब एसेनोसै। Thank you.